हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि ब्लगाव नै नोंथांमोना आंखौ मा खालामदों बावलि बायदि नारागुदबाव नायनानै सानदों जानांगौ बेयावलाय मानो ब्लग लादों माने इन्ट्र होदों होननानै माने आङो नै माना मुनि खानो हायदों ओमफ्रायो ओरैबायदि सान्दुंखा नै नोंथांमोनानो जों जाखानांगौ गरमानो आयौ हाला दाबो बाहायल'सो जादों बाहायल'सो दा माने दा बावैसो हायखादों जोङो गोबाव जाखायाखै ओमफ्रायो आङो भिडिअ लानो बावदोंमोन ओमफ्रायो दायो लाबाय ओमफ्रायो नोंथांमोना माबायदि नुदों आंनि भिडिअखौ दिनै माबा मबाइल गोदाननि डिसप्ले थांबायमोन मबाइला ओमफ्रायो गोदानसो फाइनेन्सआव लायनांगौ जाबाय फैसायानो गैया हनै सासेया बियो माबा मा थायो नोङो बेंगलराव थायो मा थायो होननानै मिथियानानैबो बे बेंगलराव नार्स सोलोंहैदों ओमफ्रायो दा हरनि एकथायाव थांगोननो फ्लाइटदों ओमफ्रायोहाय दंहा बेंगलराव संना जाहैनो माना मुनि खानो हायदों बियो लांगोननो बस्थायाव माबा मा होनो गामसा खोबना दोननाय बायदि नुदों नै गामसा लाना हायदों इयो ओमफ्राय इथिं सासे दंख' नै जों साथामदों हायदों गरमानो हाला ओमफ्राय आयौ माने आं जानायनि थाखाय खस्थ' खालामगोननो गरमबाबो ओमफ्राय आंनि नङा बिब'फोरनिसो बेंगलराव इसोरनि गावसोरनि सोरबा बिबद जायोनो माने गोदोर सेनियर ओमफ्राय इसोरो जानो बिहरदोंमोन आरो खाबाय थानोसै दाउनाव दिन्थिगोन र' नै लोगोफोर जोंहा माना मुनि खानो हायनायाहाय सप्तायाव थांनानै जोङो जाग्रा लाबोब्रबबाय बेनिफ्राय दायो नुदोंना नुवाखै आंखौ नायलाय नुदों ओमफ्रायोहाय जाग्राखौ खिथिनो र' नै बिलाइ साना मिक्सार माबा माबि ओमफ्राय बेयो आसान नेपाल रुटि होनो जोंनिथिं आसानबो होनो ओमफ्राय सिंग्रा बैग्रि नेपालावबो बिदि बनायो दा ओंखायनोथ' नेपाल रुटि होनो दां ना नेपालफोरनि जाग्रायानो दां इयो नै इहाबो ओमफ्राय नै दंफां सिङाव ओमफ्राय दुब्लि ओइथिं दोहैयो बैथिं थाबोबाय आरो नुहुरला नालाय ओइफोरथिं खानायमोन जोङो ओमफ्रायो दायो बिथिं खाहैनोसै बिथिं ओरैनो जा सान्दुंखा टाइमा 12ता जाबाय हाबाब मा जाबावगोन गरमदोंनो हाला जाग्रोबना लानो र' दे होनलाय जाग्रोबना लानो र' दाउनाव लोगो मोनगोन खाखांबोला लोगोफोर माना मुनिया नारा सावनायाव हायदों जोङो माबायदि खादों सेखादों माबाया नै आसिया हाला आंखौ उपाय गैया एरैनो एख' खानोसै जायखि जाया पक'रानो जायाखै माथो हाबाब सान्दुंआनो हालालै ओमफ्राय आयौ ओइ माना मुनिया सोरबा खानोबा जोंनि गामिथिं फैनो
बिथा खागासिनो गोबोरखि ग्लब ग्लब गोबोरखिनि जायगा थानायखौ आयौ दुइटा 40 बारलायलायबाय 3टायानो जासिगोन सर हाला जों 11टासोआवनो हायनायमोन दांलै जियानो जा फिक्स मिथिला हाला थांसै एसेबां गोबाव जाबाय थांसै बाय बाय गाइस दिनैनि आंनि ब्लगा एसेनोसै मबाइल गोदाननि दिनै फार्स्ट ब्लग बियो स' लोगोफोर उनाव लोगो मोनसिगोन बाय बाय see you next video